नैबे बगरिगुरि एमपि गेजेर फरायसालिनि नैबे गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारिजों ब्रह्म धोरोम बखौ लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफाद लोगोसे लाइमोन आफाद आरो माइनाव आफाद जथाय खुंनाय बे हाबाफारिया दिनै गिबि सान मा आयदाखौ लानानै दिनैनि सानाव सावरायनाय जागोन दिनै जोंहा बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि 52थि बोसोरसालिया आरो लाइमोन आफादनि 22थि बोसोरसालिया आरो आइजो आफादनि 10थि बोसोरसालिया बे हाबाफारिया जा दिनै सेथि सान आरो बे सेथि सानाव माखासे बेखेवनाय हाबाफारिफोरा दहाय थांखांबाय आरो दा उननि हाबाफारियाव दहाय एसे आगोलाव ब्रह्म गियान खुगा लाइसिखौ बेखेवखांबाय दा जोंहा दिनैनि सान हाबाफारिफोरा दा मावफुंमेल दं गागि आफादनि आरो मोनसे लाइमोन आफादनि थान्दै मेल दं आरो आइजो आफादनिबो थान्दै मेल दं लोगोसे जों दा गागि आफादा मावफुं मेलखौ जथुमगोन सावरायगोन बेनि उननिफ्राय जोंहा मावफुं मेल जाखांनायनि उनाव बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि 3 बाजिनिफ्राय समा बारलांगासिनो दं 3 बाजिनि एसे थांगोन 3 बाजिनि उननिफ्राय जोङो थान्दै मेल सावरायनाय जागोन बिबान सोलायनाया थान्दै मेलाव हयथ' बिबानखौ देग्लाय बोसोरथाम जाबाय बे बिबाना बोसोरथाम जाबाय नालाय मोनफ्रोमबो आफादानो दिनै बिबान सोलायनायनि हाबाफारिनि फारिलाइखौ लादों आरो धोरोमनि बेलायाव शास्त्र बिसार दङ अरनि सोमोन्दै गायत्री मन्त्रनि सोमोन्दै आरो जों जे समाजा जौगालांनांगौ हारिया जौगालांनांगौ बेनि सोमोन्दै सामाजिक आरो फार्माटिक बे मोनफ्रोमबो आयदाखौ सावरायलांनाय जागोन आरो जोंहा गोबां थांखि दङ जेरै जोङो दुलाराय ब्रह्म धर्म आफादावनो थांखि दंखायो जों बे धोरोम आफादनि शास्त्र सावरायनाय मेलनि गेजेरजों जोङो दानि बर' समाजखौ जौगाहोनाय मोनसे दं आरो नैथियाव जोंनि हारिनि लाइमोनफोरखौ गोख्रों जाहोनाय मोनसे दं आइजो लाइमोनानो जा बा बाबामोन लाइमोनानो जा गासैखौबो थांखि दङ जे साफ्रोमबो जोंनि आइजो आरो लाइमोनफोरखौ जों गोख्रों खालामनानै बर' समाजखौ जौगाहोनायाव बर' समाजखौ दानायाव आरो हारिमुखौ गोख्रों खालामनायाव हाबाफारिखौ जों लाफानाय जायो आरो धोरोमनि गेजेरजों बे बाबामोनखौ समायखिरा लाहोनानै बाबामोनखौ हाबाफारियाव बाहागो लाहोनायखौ जोङो राहा लानाय जायो गाबोननि गेवलां मेलावथ' गोबां आलासि दङ बे जायगानिनो ओनसोलनि मोनफ्रोमबो आफादनि आफादगिरि नेहाथारिखौ लिंहरदों आरो जोंहा दङ मिहिनेश्वर बाबा दङ बे मिहिनेश्वर बर' कसारि गावआयं खुंथायनि मिहिनेश्वर बाबा दं लोगोसे बे बाबानि बादैबो मनरन्जन बसुमतारी बाबाखौ लिंहरदों बर' सुबुं गौथुमनि बिसोरनो गाहाय लोगोसे दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि गाहाय प्रसारक मनरन्जन बसुमतारी बाबाखौबो लिंहरदों बेखिनि बाबामोनानो गाहाय आलासि आरो थान्दैफोरनि खोथाखौ आं दा बे समाव एसे बुंनो हाया बायदि जादों मोनफ्रोमबो आनसलिकआ दा सफैजोबाखै फैगासिनो दं गिबियै बरदलै आनसलिकनिफ्राय 50सो फैदों आरो फैबावगोन आरो जनाय आनसलिकनिफ्रायबो निस्सय फैबाय थादों आरो दा बिसोरना 30सो जाबाय होननानै बुंदों सिमोन आनसलिकआबो गोख्रोंथार बाहागो मोना सिमोन आनसलिक ब्रह्म धर्म आफादनिफ्रायबो फ्राय 100सोआ सफैगोन 100सोनि बारा जागोन बाबामोना आरो फैगासिनो दङ ओमफ्राय लखिमपुरनिफ्रायबो 25सो फैदों होननानै बुंनाय खोनादों आरो बेखिनिनिफ्राय गाबोन गेवलां मेलाव आरो गोबां आइमोन बाबामोनानो लैहोर फैगोन होननानै जों आसा खालामदों गोजोनथाव रादाब देलायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय बे गोजोनथाव रादाबा नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों निउ इयार 2026 नि स्पेशल अफार नंगौ नोंथांमोनहा निउ इयारनि मुङाव आप टु 70% स्पेशल अफार मोननो हागोन हेयर स्ट्रेटनिं हेयर केराटिन ट्रिटमेंट बटक्स स्मूथ ट्रिटमेंट हेयर स्मूथनिं हेयर स्पा एंड केराटिन स्पा हेयर कलरिंग permanent eyebrows permanent mole hydra facial normal facial
पार्मानेन्ट लिप ब्लाश लोगोसे ब्राइडेल मेकआप आरो सिम्पल पार्टी मेकआप खालामजानो हागोन नोंथांमोनहा। देलायस्रि बिउटि पार्लारा नोंथांमोननि थाखाय बे स्पेशल अफारफोरखौ लानानै फैदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय नेशनेल हाइवे 27 नि साखाथियाव थानाय बिसमुरियाव दं बे देलायस्रि बिउटि पार्लारा। जुदि नोंथांमोनहा देलायस्रि बिउटि पार्लाराव थांनानै देलायहैनो गोसो दंब्ला जानबुं अनजिमा 9957578159 आव फोनांजाब खालामनो हागोन।